हेलो लोगोफोर बरायबाय बराय जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजाङै दङ दा बिग आपडेट आसाम पुलिसनि सायाव फिन खनसेबाव भिडिअ खालामबाय गोबावथार जाबायमोन बेनो जाबाय AVUB कन्स्टेबलआव कमान्डोआव SI लेभेलाव APRO ड्राइभार दा लोगोफोर टाइम गैला बेनो जाबाय 70 डेजल'सै फिजिकल टेस्ट जासिगोन जुलाइआव बेखौ बुंदों चिफ मिनिस्टारा बुंखादों जे जुलाइआव नोंथांमोना फिजिकल टेस्ट जागोन आरो बे भेकेन्सिया जाबाय 6000 नि बारा बेनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन डिपार्टमेन्टेल एग्जामनि सायाव लानानै बेनो जाबाय भेकेन्सि बारायनाय एबा खमायनायनि सायाव दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफ'आव साबस्क्राइब खालामना ला एन्ड बेनिफ्राय RPFनि जि कनस्टेबलनि साइडआ एसे बिजि जागासिनो दङ OTP फैयाखै आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोनजों एप्लाइ प्रसेस भिडिअ लाना फैगासिनो दङ बेखायनो नायनो दाबाव दा जोङो अफिसियेल साइडआव फैबाय SLPRBआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो लेटेस्ट आपडेटआ दासिम ओंखारथ'वाखै नाथाय मोनसे बाथ्रा जे बिथांमोना डिपार्टमेन्टेल एग्जाम SI बेनिफ्राय ASI आव एग्जाम लासिगोन आरो बेयाव कनस्टेबलनिफ्राय बे लेभेलाव बिथांमोना प्रमोशन हरगोन अब्ला हाजार हाजार कनस्टेबला एग्जाम होगोन आरो ASI बेनिफ्राय SI बिथांमोना जाहैसिगोन अब्ला बिथांमोननि पस्टआ लांदां जागोन कनस्टेबलाव अबियासलि लांदां जाखागोन दा फ्रेश पस्टआ 6000 नि बारा दङ दानि कनस्टेबल AVUBआव बेनिफ्राय कमान्डो लेभेलखौ गासैखौबो लानानै आरो जेब्ला डिपार्टमेन्टेल एग्जाम लाहैयो अब्लाथाय पस्टआ लांदां जागोन नालाय बेखायनो नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हायो जे बे पस्टआ बारायनायनि चान्सआ दङ अके स' बे पस्टआ जाहाथे बारायो आरो जेब्ला बारायो नोंथांमोननि काट अफआ खमावनो एग्जामखौ होनो मोनगोन अके सिगांनि बादि सिगां 2017-18 आव ओंखारदोंमोन 6000 नि बारा भेकेन्सि बेयाव खम काट अफआवनो साख्रि मोनदोंमोन एबा एग्जाम होनो मोनदोंमोन बेखायनो जुदि बेफोरबायदि जायोब्ला हमना ला 17-18 आव ओंखारनाय बादि बिथांमोना काट अफआव एग्जाम होनो मोननाय जाहैबाय 28-29 आवहाय एग्जामखौ होनो मोनदोंमोन अके एन्ड बेनिफ्राय एग्जाम होनानै साख्रिखौ मोनहैदोंमोन नाथाय एबारो ओरैबायदि जाबाय 30+ नोंथांमोना काट अफ लानो हायोब्ला सेफ जन थानायखौ नुहुरदों बेखायनो जाहाथे मोजां मोजां नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय थायो दा बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो खायसे खायसे ड्रप जाबाय प्रेक्टिसा बेखायनो खालामनाङा नोंथांमोना लं जाम्पआव एक्सेलेन्ट लाथारदो मानोना दासिम मेक्सिमाम एक्सेलेन्ट लागासिनो एन्ड रानिंआव 12-13-14 खौ नोंथांमोना जाहाथे नाजायो आरो बे सोनारगोन काट अफआ डिस्ट्रिक्ट वाइसआव सोनारगोन बेनिफ्राय नोंथांमोननिया एग्जामखौ होनो मोननायनि चान्सखौहाय मोनगोन दा जियानो जा लोगोफोर अल दा बेस्ट थाबाय बयनिसिमबो नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ जासिगोन जुलाइआव चिफ मिनिस्टारा बुंनाय बायदिब्ला जुदि बोथोरा जोबोर मोजां जायोब्ला फिजिकेल टेस्टआ 100% जागोन आरो जुदि दैबाना जायोब्ला फिजिकेल टेस्ट कन्डाक्ट खालामनो हाया बेखायनो जुदि दैबानाफोर जायोब्ला बिथांमोना एसे लेट खालामगोन नाथाय जुलाइआव नोंथांमोना टार्गेट खालाम मानोना प्रेक्टिस खालामबाय था जेबो ड्रप थानाङा नोंथांमोना जेरै एप्रिला जोबखासिगोन मे बेनिफ्राय जुन बे दान मोननैया पुरा नोंथांमोना फुल टाइम प्रेक्टिसखौ लाफिनदो एन्ड बेनिफ्राय इमप्रुभ खालामदो नोंथांमोननि रानिंखौहाय फिजिकेल टेस्टखौहाय बेनिफ्राय नोंथांमोना काट अफ लानानै जाहाथे एग्जामखौ होयो कमान्डो जा नोंथांमोननि कनस्टेबल जा एबा ड्राइभार जा गासैबो कम्बाइन रिलिज जागोन सेम रिलिज जागोन एन्ड फिजिकेल टेस्टआव जाहाथे मोजां मोजां क्वालिफाइड खालामो अल दा बेस्ट थाबाय बयनिसिमबो बड' जब इनफो इउटुब फेमिलि मेम्बार्सफोरनिसिम एन्ड जायफ्रा SI आव एप्लाइ खालामदों SI एग्जामाबो नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम जागोन नालाय SI लेभेलाव कमान्डो SI बेनिफ्राय UB SI आव आरो बे SI एग्जामा हमना ला जुननि लास्ट उइक एबा जुलाइआव जानानै बिथांमोनाबो आगस्ट सेप्तेम्बराव फिजिकेल टेस्ट जानायनि चान्सआ दङ दा बेनोमोन आसाम पुलिसनिफ्राय माखासे भिडिअ आसा खालामो नोंथांमोना जाहाथे प्रेक्टिसखौ खालामफिनगोन एन्ड बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट SSC बेनिफ्राय RPF